खुलुमबाय स्टुडिअ आं दाय दं राजीब बसुमतारी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंआ 1 मिनिटबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर हिसाबै जानो मोना आरो जानो हानाय नङा आरो लाइस्राम लादुसिंआ जेरैखि जाया थाबैनो एबा बावैसोनो एरेस्ट जागोन बे बाथ्राया रोखा आरो बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि लाइस्राम लादुसिंनि हारसिं गोसो बायदि खामानि मावनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नायनानै थानो हाया बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदोंदि दुलाराय बर' फरायसा आफादा बे साननैसो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि हेंथायै जेरैथिंबो सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सोमावसारनायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन गोख्रों बुंथि बिथाङा बुंबावदों साननैसोनि उनावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 10,000 फरायसाफोरखौ लानानै सोमावसारनाय जागोन आरो बे सोमावसारनाया साननैसो एबा सानबेसेनि थाखाय जागोन बेखौ बुंनो हानाय नङा होननानै बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों लाइस्राम लादुसिंनि हारसिंनि गोसो बायदि खामानि मावनायखौ आबसुआ नायना थानो हाया होननानै दिनै बाथ्रा बुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंखौ सासपेन्ड खालामनांगौनि दाबिजों एबसुआ सोमावसारनायनि सायाव दिपेन बर' बिथाङा फिन आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों नंगौ बे समाव लाइस्राम लादुसिं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ लाइस्राम लादुसिंआ गोरोन्थि लामायाव थानानै खामानि मावगासिनो आरो आबसुआ थार लामायाव थानानै खामानि मावबाय थादों बेनिखायनो जेरैखि जाया लाइस्राम लादुसिंआ सासपेन्ड जानांगौ बिथाङा बुंबावदों साननैसोनि उनावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दरखङाव 10,000निबो बांसिन फरायसाफोर लानानै सोमावसारगोन आरो बे सोमावसारनाया सानबेसेनि थाखाय जागोन बेखौ उनाव खोन्थागोन होननानैबो फोरमायदों आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लाइस्राम लादुसिंआ गोरोन्थि लामायाव थानानै खामानि मावगासिनो बेनिखायनो जेरैखि जाया लादुसिं एबा लाइस्राम लादुसिंआ सासपेन्ड जानांगौ होननानै दिनै जोंनि खौरांनि गेजेरजों दाबि दिखांनायखौ नुनो मोननाय जादों बिदिब्ला फैदो दानिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि बागै माबायदि गोख्रों बाथ्रा बुंनो जों आबुङै मिथिना लानि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादुसिं बिथाङा जिखिनि दाय मावदों बे दाय मावनायनि एगेन्स्टआव दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसेनि सिगां गिबि मन्थ्रिनि चिफ मिनिस्टार जि भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफान दङ बेयाव जोङो पिटिसन होनाय जादोंमोन बे पिटिसन बायदिनो बिथांमोना इनकुवेरि खालामदों इनकुवेरि खालामनायनि उनाव बिथाङा जे दायनिगिरि बिथाङा जे जाख्ल'नायाव दाय मावदों इलिगेल भाबै एपइन्टमेन्ट होदों इलिगेल भाबै एडमिसन होदों ड्रेन मार्केट कमप्लेक्स बानायनायाव इलिगेलिटि दङ बेखौ प्रमान खालामबाय बेखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो प्रिभेन्सन अफ करापसन एक्टनि आदाराव बेखौ एरेस्ट खालामनाय जादों खिन्थु बिथाङा बेल लानानै दङ दा सासे दायनिगिरि सासे बेलाव थानाय एरेस्ट जानाय मानसिया माबायदि बिथाङा भाइस चेन्सेलर जानो हायो दिनैनि प्रश्नआ बे दुलाराय बर' फरायसा आफादा जि अबजेक्टिभजों हायार इन्सटिटिउसननि सासे भाइस चेन्सेलरा जेरैबायदि बयनिबो इन्ट्रेस्टआव बयनिबो सार्थआव खामानि मावनांगौ बिथाङा माने खुनु दुर्नितिजों लिप्त जानाय सुबुं जानाङा बिनि थाखाय जोंनि जे हाबा मावनाय बेयाव जोङो साक्सेस जादों किन्तु बिथांखौ जे बोखारनांगौ बिथांनि एगेन्स्टआव जे दाय मोनदों बे दायनिगिरिखौ दिनै सोर रैखानाबेक्षन होदों बिनि थाखाय जोङो राजभबनखौ राज्यपाल बिथांखौ जोङो कुइसन खालामदों आरो एबसुनि हाबा मावनायजोंनो 80% जोङो साक्सेस जाबाय 20% मेटारा जाबाय बिथांखौ रिमुभ खालामनांगौ बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ गोदान भिसि थिसननांगौ आरो दायो गोदान भिसि थिसननायनि सार्च कमिटिया हाबा मावगासिनो दङ किन्तु बिथांखौ बे टाइमाव खुनु कारनाव 1 मिनिटनि थाखायबो भिसि हिसाबै थानायनि बिथाङा जग्यता गैया आरो जोंनि जायगाखाय सासे कराप्टेड मानसिखौ भिसि पार्टिना दोननायनि सिन्था खालामदों नामा राजभबना आरो बेखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव धरना जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि कलेजाव जाबाय समबाराव बाक्सायाव जागोन बिनि उनाव तामुलपुर बिनि उनाव उदालगुरि बिनि उनाव क'क्राझार आरो जोबनायाव प्राय 10,000 सुबुंनि स्टुडेन्टनि बाहागो लानायजों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव धरना जागोन बे धरनाया खैदिन जायो जों उनाव बुंगोन आरो बे खालिनो भारतनि राष्ट्रपति
भारतनि प्रधानमन्त्री भारतनि नखर मन्त्रिनो हायार इडुकेसन इन्स्टिटिउसनाव सासे कराप्टेड मानसिखौ राजभवना माबायदि भिसि पातिनानै दोनदों बिनि सायाव जों मेम'रेन्डाम हरगोन आरो बे दिनखालि जोङो मिथिगोन जे राजभवननि सोर व्यक्तिनि आशीर्बादाव ब्लेसिंसआव बिथाङा दुर्निति मावनानै जाख्ल'नानै जोंनि जायगानि हायार लेभेलनि इन्स्टिटिउसनखौ दमन खालामनानै दखल खालामनानै दोनदों बिनि प्रमाना ओइदिनखालि प्रुफ जागोन फिनिटलि बोखारजागोन नोंथांमोना नायबाय था बेयो गोख्रैनो एरेस्ट जागोन बिथांनि चार्जसिटआ जमा जाबाय आरो बिथांखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय प्रक्रिया सोलिगासिनो दङ जिखि मावा जिखि बुङा बिथाङा जिखि दादागिरि खालाया मानो बिथांनि दादागिरिया सोलिया जोङो नितिगत भाबै जोंनि लाइन अफ एक्सनाव जोंनि जि दाबियाव जोङो माने राइट ट्रेकआव दङ आरो बिथाङा रं ट्रेकआव दङ रं ट्रेकआव थानानै बिथांनि दादागिरि मेनिपुलेसन डमिनेन्सआ सोलिगासिनो दङ आरो बेबायदि इन्डिभिजुवेल माने इलिगेल मानसिनि डमिनेन्सखौ जों खुनु कारनाव सह्य खालामनाय नङा आरो बिथाङा डेफिनेटलि जेलाव थांगोन आं बेखौ दिनै क्लियार काट बुंबाय चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन